सोलायथायनि गोनांथार UPPL नि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार खोथाजों नङा मावनायजों सुबुंनि जिउजों बेसो दैदेनगिरिनि सिनायथि नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय दैदेनगिरि होनना बिखौसो बुङो बायदि राव धोरोम आरो गाब हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना सोलायथायनि दैखोन सफैबाय एबार सोलायथायनि गोनांथार UPPL नि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार बियो बिश्वजित दैमारी बिथांनि पार्सनेल खोथासो बिथाङा BJP आव हाबोना गुबुन दोलोआव थाङो बेवहाय आंहा बुंनो गैया आं मोनसेल' खोथा बुङो जे बिथाङा जेरावनो थाया मानो मोजाङै थाथों आरो जि दोलोआवनो हाबा मानो बिथाङा हारिनि खोथाखौ बावलांनाङा हारिनि माखासे जेंना जेंसि हारिनि माखासे जौगानाय जौगायै बे बाथ्राफोरखौ लानानै जाहाथे खामानि मावलाङो आं बेखौनो खावलायो मानोना बर' हारिया दाबो गोबां जेंनानिफ्राय जों उदां जाजोबनो हायाखै जोंहा गोबां जेंना दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंहा माखासे खामानि मावबावनांगौ दङ थांनाय 17 बोसोराव BPF हान्जानिफ्राय जों गोबां आसा खालामदोंमोन नाथाय BPF हान्जाया बेखौ मावफुङाखिसै दा बेनिखायनो गोबां खामानि मावनांगौ दङ दा नंखायनो बिश्वजित दैमारिल' बिथांल' नङा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौबो आं खावलायो जाय जेरावनो थाया मानो हारि जौगानायनि खोथाखौ जाहाथे बावलाङा हारि रैखाथिनि खोथाखौ जाहाथे बावलाङा आं बेखौनो खावलायो BPFनि गोबां दैदेनगिरिफोरा सासेनिफ्राय सासे हाबगासिनो दङ गुबुन दोलोआव नाथाय मा लाब जागोन ना लस जागोन UPPL आव बेहा लाब लसनि जेबो खोथा गैया UPPL आ UPPL हिसाबैनो दावगाबाय थादों आरो दा BPFनि मानसिफ्रा BJP आव थांदों दा बिथांमोना मानो BJP आव थांदों आं बेखौबो मिथिया बिथांमोना UPPL आवबो फैनो हागौमोन खिन्थु बिथांमोना BJP आव थांदों हयथ' बिथांमोननि साननाया एसे गुबुन रोखोमनि जानो हानाय बा माबा मोनसे नुहुरदो बिथांमोना दा जियानो जा BPF आ जे थानाय नंला बे रोखा जाबाय थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा जि दादागिरि खालामबाय मालायजोंबो गावनि लोगोफोरजोंबो आरो बयनिख्रुइ दुखुनांथावा जाबाय जे युथफोरखौ केम्प बानाय दोनदों बै केम्पआव माने जौ बेदर जाहोयो आरो बिनिफ्राय युथफोरखौ बुलायनो थिनहरो हर गेजेराव दा बियो जोबोद दुखुनांथाव जादों बै युथ्सफ्राबो फिउचार दङ बे युथ्सफ्राबो बिमा बिफा दङ बे युथ्सफ्राबो इयुन जिन्दगि मोनसे जिउ दङ दा बेखौ लानानै बिथाङा गेलेदों बेखौ खालामनो मोना बिथाङा सरकाराव दङ साफ्रोमबो युथखौ साफ्रोमबो लाइमोनखौ जिउ राहा खुंनाय जिउ दानाय बेवहायसो बिथाङा मदद खालामनांगौ खिन्थु नैबे समाव बे जोंनि लाइमोनफोरखौ जे बेबायदि केम्प लुयै दोननानै बुलायनो नांलायनो खमलायनो बिथाङा थुनज्लायदों बेयो जोबोद दुखुनांथाव आरो थांनाय 17 बोसोराव बेनो जाबोबाय आं नैबे समाव युथ BPF आव थानाय साफ्रोमबो जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ खावलायो बर' हारिनि मानसिफोरजों बुलायनो जाहाथे रावबो दावगाबोआ बे बुलायनाय कालसारखौ फोजोबनांगौ मोनसे गोजोन खौसेथिनि हारि दानांगौ नङाबा इयुनाव बिथांमोनखौबो रावबो माफ खालामनाय नङा आरो बे हर गेजेराव ओंखार खुगा खाथि माने गामिनि मानसिफोरखौ सिगिनाय बे कालसारखौ बन्द खालामनांगौ बुहुमाव बर' हारियाबो मोनसे मुंदांखा हारि जानांगौ अब्ला जोंनि युथफ्रा लेखा फरायनांगौ स्पर्ट्स कालसार खालामनांगौ गुबुन खामानि मावनांगौ नाथाय दाबो जुदि खुगा खाथि बेबायदि जौ लोङै बेदर जायै मानसिफोरखौ सिगिबाय थायोब्ला अब्ला हारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा आरो बिनि थाखाय दायनिगिरिया हाग्रामा महिलारिथ' जाखागोननो बै लाइमोनफ्राबो जागोन सुबुं गौमाया जेरावबो जागासिनो दङ रायजो राजाफ्रा दिनै खौसेथिखौ लुबैदों जौगानायखौ लुबैदों आरो सोलायनायखौ लुबैदों दिनै बरबरिनि सुबुं गौमानि गेजेरजोंबो मुसलपुर साब डिभिजननि मोनबा जोंनि जि समस्ति दङ बे मोनबा समस्तिनि रायजो राजाफ्रा बाहागो लागोन आरो दिनैनिफ्रायनो बेवहाय जे BPF गैला बिनि मोनसे फोरमान जागोन आरो बिनि उनावनो UPPL आ बिसायख'थियाव सरकार दागोन आरो मुसलपुर साब डिभिजननि गुबुन जेंनाफोरखौ सुफुंनाय मोनसे रायजो राजानि मोनसे जि थासारि बे थासारिखौ जों जिहेतुके एबार माने जोंनि बे दोलोआ मोजां माने मोनसे खुंथायनि गोहोजों जों रायजो राजाखौ जेरैबायदि जों हेफाजाब होनो थाखाय जों आवगायबोदों थिग बेबायदिनो दिनै रायजो राजाफ्रा जोंनि बे दोलोखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों दा बेनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों जे रायजो राजाफ्रा एबार जे सोलायनो नागिरनाय आरो दुर्निति होननानै जि जों बुंबाय थादों जे हाग्रामा महिलारि बिथांनि जि सत्रकाल सासन सलायनायाव जे रायजोनो होनांगौ रायजोआ मोननांगौ सुजुग सुबिदाखौ बिथांमोना जाख्ल'जोबनायनि जि खिथेर लानो नागिरनाय बे खिथेर लानो नागिरनायखौ रायजो राजाफ्रा एबार थारैनो गमामायै माने फोरमायथि होनो नागिरदों होननानै आं बुंनो नागिरदों
दा नोंथांमोना बयबो मिडियानि गेजेरजों फोरमायगासिनो दं जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथां सारा माने फोरमायदों जे 17 बोसोर कार्यकालाव BPF दोलोआ जेखिनि दुर्नीति खालामबोनाय बेनि सायाव माने तन्न बिजिरनाय जागोन होननानै बिथाङा बुंबोगासिनो दं आरो बेबायदिनो जेमान 40टा डिपार्टमेन्टआव जिखिनि दुर्नीति जाबोदों बे 40टा डिपार्टमेन्टआवनो जोंनि सरकारा गमामायैनो जुदि फैमारोब्ला जों बेखौ गिबियावनो माने मावनो थाखाय थांखि लादों आरो बिथांनि जि नांगोलनि जुगा गैला होननानै बा नांगोलजों खामानि जाला होननानै ट्रेक्टरजों माने खामानि मावनायनि जि मोनसे उदाहरण होदों बिथाङा बेखौनो बुंनो फोरमायदों दे बा बुंनो नागिरदों दे जे एबार रायजो राजाफ्रा जे एबार BPF दोलो एबा नांगोल सरकारखौ बा नांगोल दोलोखौ जे रायजोफ्रा नागारबाय बिनि अनगायै माने गुबुन दोलो जोंनि दोलोखौ माने मदद खालामबाय बेखौ बिथाङा नुहुरनानै बिथाङा इपिपिएलनि BTC आव बा BTR आव सरकार जागोन बेखौ बिथाङा रोखायै नुहुरनानै जोंनि पिपलखौ थारैनो आगोलनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ खिन्थु दिनै जुदि करपसन नङामोनबा जि रोखोमनि सेन्ट्रेलनिफ्राय फैसा फैदोंमोन बे फैसा माखासेखौ बिथांमोना थिग रोखोमनि बाहायनो हायाखै जायनि जाहोनाव मोननांगौ मानसिया न' मोनाखै जायनि जाहोनाव जानांगौ लामाया जायाखै थ' गासैबो बिबान जाय माने एग्रिकालचार सेक्टराव जि रोखोमनि दुर्नीति जादों बे खोथाखौ गासैबो रायजो राजाया मिन्थिगौ दिनैनि दिनाव प्रमिला रानी बिथांमोना जि रोखोमनि खोथा बुंगासिनो दं बिथांमोना माने थांनांगौ समाव बिदाय लानांगौ समाव गावनि जि दाय बेखौ हागौमानि माने फैस्रानानै